मावनाय अर्थात जोंहानिनो आदा बिनद बर' बिथांजों लोगो नांनानै जोङो फकपुर गामियाव माखासे गोरिब मानसिफोरा हाजिरा मावनो हायैलाय बिसोरनो जोङो माइरं दालि थाव संख्रै पियास बेफोरखौ जों होनाय जादों। नोंसोर गामियाव दा आथिखालाव कर'ना भाइरासनि सायाव बेसेबां सांग्रांथि फोरमायगोन नामा रायजोफोरा? फकपुर गामि हिसाबै दा जिखिनि नुदों आङो जोंनि फकपुर गामियाव जोंनि इरागदाव लाइमोन आफादा जिखिनि खामानि मावबोदों सिगां लकडाउनखौ जेनेबा लामा बन्द' खालामनाय मानाय बायदिसिना बेफोरखौ नोजोर नायोबाथाय जोंनियावबो दा एसे सांग्रां जानानै दङ। बे नोंसोर गामिनि दुखुथिया न'खरफोरा बन्द'नि समाव सोलिनायाव माबायदि जेंनायाव गोग्लैदोंमोन होनना फोरमायगोन नामा? बेखिनि बन्धनि जिखिनि लकडाउननि बन्ध बे बन्धआव आंथ' नुनायाव जोंनि फकपुर गामियाव माखासे सुबुङानो हाजिरा मावनानै जायोमोन बिथांमोना जोबोर दुखु खस्थ'आव गोलैनानै दंमोन बेखौ जोंनि सिगाङाव फोरमायनाय जादों। बे लकडाउननि समाव नोंथांमोना दि दुखुथिया न'खरफोरनो दि मुवा रानबाय जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायहरगोन? जों बे मुवाखौ जितिया आसाम सरकार बा सेन्ट्रेल सरकारा जिखिनि घोषणा होदोंमोन बे घोषणाखौ खोनानाय लोगो लोगोनो जों सानबाय जे जोंबो होनो हादों। नोंथांमोना साबेसेसो साख्रियालाजों लोगो नांनानै बे अनसुंथाइखौ होनाय जादों? जोङो साख्रियाला हिसाबै जोङो साथाम आरो सासे जोंनि गामिनिनो गलादार बिथाङाबो लोगो नांनानै होदों। बे लकडाउननि समाव रायजो राजाफोरा बेसेबां दुखु खस्थ' जारलाजों सहायदों बा सहायाखै बेनि सायाव मा फोरमायगोन? लकडाउननि समाव सारा बुहुमनि मानसिजों लोगोसे भारतनि आसामनि सुबुंफोरा जेरैबायदि दुखु खस्थ' सैनांदों दा थिग बिदिनो बे लकडाउनखौ मानिथारनांगौनि सार्थ'आव न'आव थानांगौ जानानै खामानि दामानि मावनो हायैनि गोबां सुबुंफोरा जानाय लोंनाय बायदिसिनायाव खस्थ' जादों। लकडाउन दा कर'ना भाइरासनि सायाव माबा मोनसे फोरमायहरगोन नामा रायजोफोरनि? कर'ना भाइरास कभिड-19खौ सोखानायनि बेखौ होबथानायनि गाहाय खामानियानो जागोन लकडाउनखौ मानिनानै गावबा गावनि न'आवनो मोजाङै थानाय आरो एसे ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनानै एसे जानगार गावजों गाव थालायनानै सोलिनांगौ। जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायगोन दिनै नोंसोरो दुखुथिया न'खरफोरनो बायदिसिना जाग्रा मुवा रानबाय? जोंनि फकपुर गामियाव जोङो साथाम मास्टार आरो सासे जोंनो दालि थाव संख्रै माइरं आलु बिदि होनाय जादों आरो जोंनो सहायकारि। बिदि सहायनायाव नोंथांमोना गोसोखौ माबायदि मोनदों? जों गोसोखौ बिराद मोजां मोनदों सार। लकडाउन समाव माबायदि सोलिना दंमोन बन्द' समाव? बन्द' समावबो बेफोरबायदिनो गोदाव सोराव आलाय सिलाय सोलिना दंमोन आरो जों खामानिफोर मावनो हायाखै?